Reverend Pronopolis Pitwase, Gentlemen of the State, Karen Bodine Matas Hasilda, General High Advisor to Right Reverend Student Nazari Emeritus Bishop, International Advisor, Sasi Bezara Supriyaksi, Daniel Bakiana Jana Yudni Denigri Protomo, General of the State President of Yudni, Mr. Osin Dimari, BBC Horisinga, General of the State Vice President of Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
मैयाहाय जि फरायदोंमोन आं जोंनि जि थीमनि बाइबेल कड होनाय गितमालानि 133 नम्बर आं बेखौ आरोबाव बे फुंनि बेलायावहाय फरायनानै होनो नागिरबावदों आरो बेनिफ्राय नैथि बाइबेल कडआ जाबाय गांनैनि खरन्थिया 13 बाला माने 11 पद गांनैनि खरन्थिया 13 बाला 11 सिरिसिम 11 सिरि माने 11 पद जोङो गितमालाखौ जों फरायग्रोनि नायदो बाहायफोर लोगोसे थानाया बेसे गाहाम आरो एसे खुसिनि बाथ्रा बे हालरनि खर'आव लुजानानै हालरनि दारियाव बोहैलांनाय मोजां थावनि समान जे थावा बेनि बस्त्रनि रोबैसिम बोहैलांबाय बेयो जियन हाजोसिम नामायबोनाय हारमन हाजोनि निहोरनि समान मानोना बेयाव फोरबोआनो गोथांनि बोरखौ अरायबो थाखै दोनखाबाय आरो बेनि उनाव गांनैनि खरन्थिया 13 अयदा 11 पदनि खोथा जोबनायाव बिदा फंबायफोर रंजादो फोसाबजादो बानजायजादो मोनसेखौनो सानदो गोजोनै थादो अब्ला अननायनि आरो गोजोननायनि इसोरा नोंसोरजों लोगोआव थागोन इसोरा गावनि बाइबेलनि सायाव थानानै बर'फोरजों आङो दिनैहाय बिसेसकै मोनब्रै बिसयखौ आङो गुसुं-गुसुङै बुंनो हास्थायदों बे जाहैबाय looking things in God's way इसोरनि नोजोरजोंहाय जों नोजोर होनाय आरो 2 नम्बर खोथा जाहैबाय 2 नम्बर खोथाया understand the Christian value जोंनि ख्रिस्टियान भेल्युआ मा जों बेखौ बुजिनाय आरो 3 नम्बर आं बेखौ बुंनो हास्थायदों be a peacemaker not only peace lover किन्तु peacemaker शान्तिखौ मोजां मोनग्राल' नङा किन्तु शान्ति खालामग्रा दङ peacemaker आरो जोबनायावहाय आं मोनसे बुंनो हास्थायबावदों दिनैनि खौसेथिनि जि माबायावनो say no more to me but say no more for me बुंदो आंनि थाखाय नङा आं सुबिदा मोननानै जाबाय मालाबा समाव जों बिदि सानो आंबो सानो नोंबो सानो ना बेदि रोखोमनि जायो दा हले मोनसे खोथा बुंदों जेब्ला जोंनावहाय बेबायदि साननाया थाबाय गावखौहायल' इम्परटेन्ट सानबाय गावनि थाखायल' जोङो बांसिन सिन्था खालामबाय अब्ला नोङो गुबुनखौनो नेग्लेक्ट खालाम जेब्ला नोङो सानबाय आंनि मण्डलिया बयनिफ्राय जौसिन बयनिफ्राय बेस्टसिन बयनिफ्राय गोरोंसिन बयनिफ्राय गोरासिन बयनिफ्राय साबसिन हामसिन आरो जोङो गोरों गोरा हिसाबै जों बांसिन फेसिलिटि जों मोननांगौ बेबायदि सानबायब्ला बे साननाया ख्रिस्ट'नि साननाय ख्रिस्ट'नि साननाया गावखौहाय गुरै खालामनाय ख्रिस्ट'नि साननाया गावखौ बयनिफ्राय गाहायावहाय दोननाय लयेल्टि नैबे अब्ला बेनिखायनो बुंदों गुबुनखौहाय नोङो दामिसिन नों खालामनो नाजा आंनिफ्रायबो नैबे भाइया दाम गोनांसिन आंनिफ्रायबो नैबे भाइयाखौ दिखांनाया आंनि थाखाय इम्परटेन्टसिन जेब्ला नों बेबायदि सानबा अब्ला नोङो गुबुनखौ दिखांनाय जायो
걔는 정말 사는 아무 임포텐신 내가 그 바이어코는 네글렉 함만에 든 바. 아니 그 바이어는 네글렉 함자나이 타비어. 그 그노긴 자 함들은 나이가. 왜냐하면 바울라분들 esteem others more than you. 그분 앞으로는 가운데 가는 것 사실이가. 내가 저니 크리스찬 지금 할 때가 important. Let's say no more for me. angin thakay na kaya ko huni thakay ano yung mga natin yung mga gauni thakay bangsin sana laban ko huni thakay bangsin sa to ay esteem dam hanay kung ako dam sa singko ara next ko hay nang ko huni thakay ng bangsin sana mo na kitchen way 전에 먼저가 비비너로 커뮤니만 시타요. 비비너로 커뮤니 크리스천 바이블 거타요. 벨리라프라 그 삼랑고 삼랑하는 거 고분이 다가 방신 산나 고분이 인터스타가에 방신 산나 배자나고 말아버스 나오진 사는 좀 불필요하고 송안에 스트레스하고 송안에 와 뭐가 좀 송안에 저는 하나님은 이제 시방 하이 좀 타고는 아니더니 타임은 나리 배우디 배전 보면 우리 모장탈 있으니까 한번 찾고 가요. 비탕니 너포 비탕등 이스라 다타이튼 or 비탕니 미니스트리요. 따라니 비탕고 해파자고 타이튼세. 베스모하이 जोङो जोबनायाव फैबाय. बेनिखाय Benediction prayer जोंहा Reverend Isaac बसुमतारी BCB मोसौपुर बिथांखौ खावलायनाय जाबाय. अन्नानै जोङो गासैबो सिखारनि दे हामबाय मानोना आफानो जोंनो बे 47थि बोसोरनि जों खुंजानाय BCB आरो BCBJ वाइडनि सभा